जोङो गहपुराव थांनो ओंखारदों एबसुनि मिटिं दं नालाय दा नै जोङो सारलि सफैबाय आरो सारलि सफैनानै गारिया एसे नेनानै दङ दा जोंनि लोगो सानैसो फैनो गोनां दं आरो बे लोगोफोरखौ नेबाय थादों जोङो मिटिंआव थांनो ओंखारदों दा बे लोगोफोरा फैसिगोन फैबानो जोङो थांनोसै आरो मिटिंआव दिनै नोंथांमोना नुनो मोनगोन मिटिंआ बोरै जादों बोरै मा दिन्थियो बेयाव मा बायदि माने मोजां नुनो मोनगोन स' नोंथांमोना नायलांबाय थादो दे जोङो नेगासिनो जोंनि सारलि टाउनाव दङ आरो जोंनि लोगोफोरा दाबो सफैयाखैयानो लोगोफोरखौ नेगासिनो ओमफ्राय एटिएमआव एसे हाबदोंमोन जों नानैया हाबखांबाय दा नै बिसाल खाथियाव नेगासिनो नै जोंनि सारलि बिसाला नै जोङो नेबाय थादो लोगोफोरा इसेबां गोबाव खालामदो दाबो सफैयाखै जों गारियाव जना थानोसै लोगोफोरा सफैसिगोन आं गारियाव जिरायना लाखानोसै लोगोफोरखौ दा फैगासिनो लोगोफोरा दा लोगो हमगोन दै जिरायबाय गारिया स्टार्ट खालामबाय गासिबो जोंनि फेमिलि आरो ना न' खाथिनि दा नै गारिया स्टार्ट खालामबाय लोगोफोराबोले बेयाव उथिलानो बे सिगाङावसो नेना दोङोनो आरो सिगाङाव उथियोनो दा बे लोगोफोरखौ सिगांनिफ्राय थिखांना लांनोसै दा जों नै थांगासिनो थाव सोबाय थादों गारिया नेगासिनो खैथायाव मोनहैथाय आरो मिटिङाव माने एसे गोबाव लागोन आरो ना दा ओंखारदोसो नुगोन नोंथांमोना दिनै बोरै जायो मा ओंखारदों मिटिङाव नै जोङो लोगोफोरखौ लोगो मोनबाय लोगोफोरा उथिजोब्बाय दा जों थांगासिनो एसे सिगाङाव लोगो मोननाय आरो ना गाखोबाय दा जोङो थांगासिनो दा जोङो एसेबांबो गोजान नङा गहपुरा खैथायाव मोनहैयो आरो नोंथांमोना नायलांबाय थागोन मोनथिलांबाय थागोन नोंथांमोनावबोथ' थांनो जानो हागौ ना College. Fallen one too many times, feeling like it never ends. Back again, square one. Tried to leave myself behind, looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Ask for truth but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated, but inside held the fire waiting. Not a word that you say can save us, so don't try, 'cause this time you crossed the line. Didn't think I'd go this far, but here we are, the end. Now you're just a lesson learned, a slowly fading memory, so I can breathe again. Gain our trust and you chose to break it. Ask for truth but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated, but inside held the fire waiting.
left behind. Looking for a better place, not to stay alone. Gain our trust and you chose to break it. Ask for truth but you only fake it. Thought you said what we had was sacred. It's all lies, all lies. I was broken and isolated, but inside held the fire waiting. Not a word that you say can save us, so don't try, 'cause this time you crossed the line. Didn't think I'd go this far, but here we are, the end. गोजान फैनानै दासो सफैबाय नैया दा जोङो ओंखारबाय आरो गारिनिफ्राय बारा मानसि जाथ'वाखै सफैबाय एसे उनाव बेरायहैनोसै एसे रेस्ट लानोसै जोङो The tables turned. Didn't think I'd go this far, but here we are, the end. नै बे जादों जामुंथाय हल दा जोङो गिदिंगासिनो बे मिटिंआव फाइनालि जोङो सफैबाय नै मिटिंआव बेरायगासिनो जोङो जास्ट हाबहांदो आरोना बेरायहांदोसो दा नोंथांमोना नुनो मोनगोन बेयाव मा मा दं मा मा गैया इन्टारेस्टिं ना जादों मनसिं बसुमतारी थान्दों नै नाय Not a word that you say can save us, so don't try, 'cause this time you नै मिटिंआ सोलिगासिनो और अगर उनमें कमी है तो उसके लिए आवाज उठाएं जैसे आपने आंदोलनों से कितने चीजें बदल दी लोगों को क्यों ना हम बदलें मिटिं जागासिनो एफा बुरजा मानसि दंखायो नै गावनि फेमिलिफोरा जोंनि फेमिलिफोरा दंजोबखायो बेयाव जा गोदोर जाखादों मिटिंआ मा दङ नायनो हाबलांगासिनो एफा बुरजा मानसि थांगासिनो नुनो मोनगोन दा सिङाव मा दङ एक्जिबिसन हाबनो नागिरदों टिकेट दाननांगौना बेयाव बयबो टिकेट दानो नाय मानसिफोरा जा बुरजा जाखादों टिकेटखौनो दानलायनो माने लालायनो मोनाखै नैया एक्जिबिसन हाबबा टिकेट नांगौ जे बेवहायनो दानदों जा बुरजा मानसि नै हाबग'नो होख'नो मोनाखै एक्जिबिसन हाबनो मोनबाय दा नायदो नोंथांमोना नै जा बरियाखा धेर मानसि दंखायो बहुत मोजां नायो
I'm not the girl that used to be some. बायदि बेयाव मोजां आंनो फैनानै दा बारा मानसि गैया जेसांनो मोनालाङो जेसांनो हर जालाङो बेसां मानसि जायो हर जाबा बाराद्राय मानसि जागोन दाबो मोजां नांदों नै नाय इमान मा फानदों Wasn't real with you, boy. Real, wasn't real with you, boy. You won't give me too much chances. I don't care, I'm fine, I'm fancy brighter. Yeah, yeah, oh boy, I'm telling you goodbye, I'm telling you goodbye. Yeah, oh boy, I'm telling you goodbye, I'm telling you goodbye. नै जोङो बायदिसिना बायनो फैथारबाय नै दखना दखानफोरा बे नै दखना लानो नागिरगासिनो आनै मुवा आंबो लागोन नै बेनो नंगौ दखना दखानफोरा बायनोसै आरोना मेला जा बुरजा मानसि chances, I don't care, I'm fine, I'm fancy brighter. Yeah, yeah, oh boy, I'm telling you goodbye, I'm telling you goodbye. Yeah, oh boy, I'm telling you goodbye, I'm telling you goodbye. दखना दखानफोरा बेनो मा लाखो माबा लाबाय ससमा बेनो नै बिहा मालाय ससमा लाबाय जि मोजां ससमाया गोदोर गोदोर बाय गिदिं गिदिं लेंबाय नालाय दा जानो फैबाय आरो नै जानो जफैबाय जानोसै लांनोसै मोनसे Wasn't real, wasn't
my chances, I don't care, I'm fine, I'm fencing brighter. Yeah, yeah, oh boy, I'm telling goodbye, I'm telling goodbye. Yeah, oh boy, I'm telling goodbye, I'm telling goodbye. Này जोंना मेहेरा दाखो लोगो मोनदो दिनै गहपुराव फैदों बिराद मोजां मोनदों ओमफ्राय बिराद मोजां ओमफ्राय जों दायो माबायाव फैदों मा होनोमोनलाय एक्जिबिशनाव दख'ना नायदों ओमफ्राय दिनै फैनाय ना जों मोनायाव सफैदों मैया मोनायाव दिनैबो थागोन दां जों बेयाव थागोन गाबोन नांगोन जों 31 नाइटआव दे मोजाङानो औ दे गोजोनबाय नोंलाय माबायदि मोनदों फैनानै आं जोबोद मोजां मोनदों आंथ' जागोन दे औ दे सिनायखायो दा बेखौ दासो लोगो मोनदों बिसोरखौ बाजार खालामनाय जाजोब्बाय हाथाय साथाय खालामनाय जाबाय दा जोबदोसै आरोना दा जोङो थांनोसै लोगोफोरा बहाबा गोमाबाय बिसोरखौ नागिरहैनोसै नै जोङो बेनिफ्राय ओंखारलांदो लोगोफोरखौ नागिरनानै एसे बेलेगथिं थांनोसै आरोना दख'ना लादो माहानिफ्राय फैदों गहपुरनि दा फैदों ना गोबाव जाबाय एसे जोङो बेनिफ्राय एसे बावबाय आरो जोङोबो दोहैनो फैनाय बावबाय हेरानो बेथ' नायनानै मोजां मोनो ना दे होमबा ना बेरायबाय थादो ना आरो दसे थागोन दे जागोन बिदिब्ला दायो बेराय फैबाय खर' सालायलांबाय जानि मोदोमफोरखौ फ्रेस मोनगोन ना जाबा बयबो ओंखाम जादोंमोन जों सगावनो जाग्रोबाय बाट बिथांमोना बिसोर जायाखैमोन जे बिसोर जाबाय आरो जों नेना होदोंमोन नै जाखांबाय नैया जों जिरायगासिनो हटेल नालाय बयबो जागासिनो सिखारनोसै दायो जों ओंखारबोबाय दायो जाग्रानिफ्राय नै बेराय मेला गिदिं हर जाबाय मोनालाय लांबाय नै मा लानो नागिरदों नै बेग लादों बायलाय खेनाय बायबाय ना मननासो थिखांनो हायो माल बुस्थु लाबाय खामखाबाय दिनै फैनानै मेलायाव लाखाजोब्बाय आरोना गोगोम लाबाय दे मोजाङानो लानांगौ ना बयबो ला मोजां नांदो जोबोद फैनानै हराव मेला नै आगै सासे आगै आरो मामसे लानो नागिरगासिनो बिसोरो बयबो मामसे लानो नागिरगासिनो मामसे लायनो दायो गिदिं हर जाथारबाय न'आव थांनांगौ नालाय एसेबां खाथिबो नङा जों दायो थांनोसै मोनाथारबाय जि लानांगौ लाबाय नायनो गोनांखिनिखौ नायखाबाय दायो थांनोसै आरो